Halo लोगोफोर बेलासिनि गोजोननाय बयनोबो होबाय दिनै 10 अक्ट'बर दिनै दुर्गा फुजा बियो जाबाय बे समाव आं दिनैहाय खाथियाव थानाय सान्तिपुर बाजाराव दिनैहाय थांनो आं ओंखारबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय दिन बोथोर गाज्रिनि थाखाय आरो कर'ना भाइरासनि थाखायहाय जि जानो गोनां दुर्गा फुजा बियो थांनाय बोसोरफोरनि बायदि गाजा गोमजा बे जानाय नंला गोबां बेबायदिनो सिगांफोर समाव गोबां ग्रोम ग्रोम फुजा मेला जायोमोन नाथाय दिनैहाय बेबायदि जानायखौ जों नुनो मोनाखै जों एसे दुरबलजों जानायखौ जों नुनो मोनदों अब्लाबो खाथियाव जि जादों जों बेवहाय आङो बे समाव थांनो ओंखारबाय आङो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबोद दुखुनांथाव सिगांफोरनि समफ्रावहाय गोबां बेबायदिनो गाजा गोमजा जानायखौ जों नुनो मोनोमोन नाथाय देग्लायनि समाव बेबायदि जानायखौ जों मोननो हायाखिसै माखासे भाइरासनि थाखायहाय नांगौ बायदियै इन्जय खालामो आरो नांगौ बायदि बेबायदि जानायखौ जों नुनो मोनाखिसै अब्लाबो नायनि माबायदि जादों आरो माबायदि जानो जरत खालामदों बे समाव थांगासिनो दङ नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नोंथांमोननि गामि बा नोंथांमोननि लकेलिटिफ्रावबो बेबायदि जायोबा कमेन्ट बक्सआव आङो खोन्थाहरबानो जाबाय आंबो थांनो हानाय बायदि जुदि सोरहाबा जुदि फैनो गोसो दंबा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्तिपुर बाजाराव नोंथांमोना फैनो हागोन आङो बे समाव थांगासिनो दङ नोंथांमोनाबो दिनै गाबोनबा सम लानानै फैनो हागोन ओइ अखाबो हादों फ्रि फ्रिनो अखा हागासिनो दङ होमब्लाबो गोसोआ थानो हायासै एसे बेलासि समाव लोगोफोरजों एसे एन्जय खालामनो ओंखारबाय अखा हागासिनो दं आरो ना अखा फैगासिनो दङ होमबाबो थांना नायनि र' माबायदि जायो बेरायना फैनो जों दा बे समाव थांगासिनो दङ जों ओंखारगासिनो दङ नै बारा गोजान गैला आरो मोनसिगोन नोंसोर नोंथांमोना नायबानो जाबाय दिनैनि गासै प्रग्रामखौहाय थांगासिनो दङ गयै tamam दावदै खेला खायसे दासो सुरु खालामगासिनो दं नै जागासिनो दङ मादै मोनहा मा लाना फैलाबायखो जागासिनो दङ रायजोफोर नायबाय थादो नै मानसिफ्रा जथुमगासिनो दङ गेलेगासिनो दङ सोरहाबा नै गस्ला माबा माबि खेला नायदोंलै आरो माबा माबि मोनलाबायो नै बाहाय नायनि आरो मा दङ नै बाहाय हाजारिनो दावदै खेलानो फैसानिनो बायदि बायदि नोङा आरोना नै बाहाय दाउ गिदिर गिदिर 50 थाखा 10 थाखा 20 थाखा दाउ गिदिर गिदिर नैबो थाव गोथांनि गेलेनो मोनगोन साबुननि गेलेनो मोनगोन बहुत मानसि बेरा इन्टारेस्टिं गेलेफैदो দুর্গা পূজা সোমাইছে আপনি কি ক'ব দুর্গা পূজাৰ কাৰণে ক'বলৈ গ'লে আমাৰ এবাৰ যোৱা বছৰ নিচিনা এবাৰ দুৰ্গা পূজাটা হোৱা নাই বোলে মানুহৰ পকেটত পইচা নাই এনেকৈ শুনিব পাইছোঁ আৰু দোকানগিলা বহুত ডাউন বিক্ৰী বাৰ্তা নাই সাৰাদিন এনেকৈ আছোঁ আমি মনত ভাবিছিলোঁ অলপ মাৰ্কেটটা ভাল হ'ব দুৰ্গা পূজা আৰম্ভ হৈছে কিন্তু কথাটা নেগেটিভ যেনেকৈ কৰোণা নেগেটিভ আছিল পজিটিভ আছিল এনেকৈ আমাৰো বিক্ৰী বৰ্তাটা নেগেটিভ আহিল আৰু নাই সকালৰ পৰা মৰ্ণিঙৰ পৰা নাই বিক্ৰী হৈছে একো আপুনি কি উইচ দিব আজি তো দুৰ্গা পূজাৰ ওপৰত উইচটা মই এনেকুৱা দিব বিচাৰিছোঁ যাতে যেনেকুৱা কৰোণা বেমাৰ আহিল তেনেকুৱা অহা দিনত এনেকুৱা বেমাৰগিলা আহিব নালাগে সমাজত যাতে সকলো ধৰণৰ মিলা প্ৰীতি অথবা শান্তি স্থাপনা হ'ব লাগে আৰু এনেকুৱা যিটো কৰোণা বেমাৰ ওলাই ইমান মানুহ কাৰোবাৰ চাকৰি হেৰাল কাৰোবাৰ কি হেৰাল বা কাৰোবাৰ কি হ'ল এনেকুৱা হ'ব নালাগে মোৰ ক'বলগীয়া কথা এটাই হয় তেনেহ'লে থেংক ইউ ঠিক আছে मादै मोना आपेल फानदों नै थांलाय फैलाय मानसि होंगो दोंगो नै जोंना मादैया आपेल मा फानदोंलै जारौ मोनालाय माथो बायदों माबा बायदों मेदाम वाह सालायनोसैलाय फैबाय आरो नै साफा सिख्लाफ्राबो ओंखारजेनबाय बेलासि जागासिनो आरो ना एसेबां मोनासै जायो एसे मानसिफ्रा बारायगासिनो दङ खेला गेलेनोसै